जों ज' जानांगोन आरो गोख्रोङैनो जोंनि बे आबहावाखौ हमथाफिननायनि राहा लामाखौ लानांगोन नङाबा जोंनि दावहा नांनाय आन्दलन खालामनाय बेफोरो मोनसेबो भेलु थानाय नङा होननानै आं सानो हेल' लोगोफोर दिनै गुबुन मोनसे भिडिअ'आवहाय रायज्लायनो नागिरदों एक्सुवेलि जों दा मोनसे गोजोन गोरोबथा बा मोनसे एकर्ड जानो थांगासिनो दङ जाय सुबुङा दिनै एकर्ड खालामगोन बा जाय गुबुन हारिया दिनै गुबुन हारि माने गुबुन ट्राइब होननानै बुंनांगोन बा गुबुन हारिया दिनै कच राजबंशीफोर बिथांमोना मोनसे एकर्ड जानो थांगासिनो दङ दा बावहाय जोंहा मा जानो हमदों जोंनि गेजेराव गावबा गावनि गेजेराव मोनसे दाङाबाजि सोलिलायबाय थानायखौ नुदों दिनै आं फरायसा आफादनि दिपेन बर' बिथाङा मोननैसो निउस पर्टेलावहाय आं नुनो मोनदों बिनि बुंनाय बा माखासे बिनि जा स्पिच जाखिनि खोथा बुंनाय आं बेखौ गाज्रि मोनाखै मोजां मोनदों बेफोरबायदि जुदि सानदोंब्ला मोजांनि बाथ्रा आरो मोजां जागोन होननानै आं सानदों मानो होनना बुङोबा बिथाङा बुंदों मैया दाखालिफोर सावरायलायनायनि जों क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्टखौ कमतापुर मोनसे एकर्ड खालामनो थांदों बै सुबुंफोराबो दिनै एकर्ड जानो थांदों आंहा बावहाय बाजानाय गैया थिगैनो दं केल'आ दिनै एकर्ड खालामनो थांदों बावहाय आंहा गोजोननाय दं नाथाय गोजोननाया बे खेथ्रआव एसे उसुबिदा मोनदों जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट थारैनो जुदि बियो जुदि कमतापुरावहाय जुदि हाबैमारोब्ला जोंहा गोबां खहा दं होनबा जों नांनायनि आबसुनि सोमावसारनाय अनलि आबसुनिल' नङा बर' हारिनि जेसेबां दल संगठन सोमावसारनाय बियो जों बेखाराव जागोन आरो ओरैनो नंखायसो जाहैगोन आरो नैबे गोजोन गोरोबथा जोंनि बर'नि गेजेराव मोनसे गोजोन गोरोबथा जानानै थांबाय बे गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो जाखिनि दङ बेखौबो जोङो हरना लानायसो जाहैगोन मानो होननानै बुङोबा दिनै कमतापुरा केएल'फोर बा केएल'ल' नङा आक्रासु जिहेथु आक्रासुहा दिपेन बर'नि सायाव जेरैबायदि बाथ्रा बुंदों आं बेखौ जाय आक्रासुआ बेफोरबायदि धमकि होनाय बा माबा मोनसे खाथिर खालामा बा जेरैबायदि बाथ्रा बुंनाय बे बाथ्राखौ आं सहायना थानो हायाखै मानो होनबा दिनै जोंनि बर' सुबुंखौ जों सोरजोंबा जों पलिटिक्सआव आलादा बाथ्रा जों सोरखौबा रायगोन बिपिएफखौबो रायगोन बा प्रमद बर'खौबो रायगोन जों बुंगोन बुंनो गोनां जोंहा बुंनो मोननाय मोन्थाय जोंहा बुंनो हानाय अधिकार बियो दंखायो पलिटिसियानफोरखौ बुंनांगौ खिन्थु दिनैहाय बिथांमोनाबो नाजाया नङा नाजादों खिन्थु माबायदिहाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझारखौ कमतापुरजों सरजाबफानो हायो बेफोरबायदिखौ नाजाबाय थादों नाथाय जुदि नाजाबाय थानायावबो जुदि जोंनि चिरां आरो क'क्राझार बे मोननैया जुदि हाबहैयोब्ला जोंहा बेसेबां गिदिर खहा जागोन होनबा जोंनि बै बर' सुबुंफोरा बै समनिफ्रायनो जिहेतु जोंनि दावहा नांनाय बा खायफाया दिनै हाग्रायाव थानानै दावहा नांबोबाय खायफाया दिनै गणतान्त्रिक भाबे आन्दलन खालामबोनाय राजा लामा गाथेनाय बा गुबुन राजा लामा गाथेबोनाय बेफोरबायदिया ओरैनो बेखारावसो थांगोन नामा आं बे मोनसे गिनाया फैदों थारैनो जुदि आक्रासुनि बा जेरैबायदि बाथ्रा बुंबाय थानाय बिथांमोना बुंबाय थादों दिनैसिमबो चिरां डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट बे मोननैखौ जोंनो होथारनांगोन बा आरो जोंनि बे कमतापुराव सोथारनांगोन दिनै बिथांमोननि एकर्डआ ओरैबायदि गिदिर ओरैबायदि मोनसे थाबथानानै थाबाय थादों जों बर'नि एकर्डआनोथ' मानो बेफोरबायदि जाहैया दा आक्रासुफोरनि बायदि मोजाङै जुदि गोलाव सम आन्दलन खालामबाय थानायमोनबा बा दिनै बिथांमोना कच बिहारखौबो दिनैहाय डिस्ट्रिक्ट मोननै मोनथामसो हाबनायनि दार्जिलिंखौबो कमतापुरावहाय सोनायनि मोनसे थांखि दङ आरो सोगोनबो बिसोरो दा होनबा जों बिथांमोननि जेरैबायदि गिदिर जोंनिया जोंनि गोजोन गोरोबथाया फिसायावनो फिदिंहैजाबाय नामा बेखौसो आं सानबाय थादों जुदि
थारैनो गमामायैनो जुदि जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्टआ जुदि हाबहैयोब्ला बावहाय माबायदि जाहैगोन आन्दलना बे साननो गोनां जानानै फैदों। थ' जोङो बेखौ नेबाय थानोसै साननैसोखौ। जिहेतु दाखालि दिपेन बर'आ मोनसे माबा होदों, प्रेस मिट खालामदों बा मिडियानि गेजेराव बुंदों, आं मोजां मोनदों बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय। जों जेसेबां दल संगठन माहारियारि आफादफोर दं जों जयै जानांगोन बेखौ बुंनायखौ नुनो मोनदों आरो जानांगोन। जुदि क'क्राझार डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्ट बेखौ जुदि लामाथारोब्ला बावहाय अनलि आबसुल' हानाय नङा। जोंनि बर'नि जेसेबां दल संगठन, सोरबा साहित्य सभायानो होन, सोरबा बनसुआनो होन, सोरबा बायदि रोखोमनि ना बर' समाजनो माबा माबि जोंनि बर'नि बर'नि गेजेराव गोबां आफाद XNDB इउनाइटेड फराम अफ XNDB आरो जेसेबां दल संगठन दं जों ज' जानांगोन आरो गोख्रोङैनो जोंनि बे आबायाखौ हमथाफिननायनि राहा लामाखौ लानांगोन। नङाबा जोंनि दावहा नांनाय आन्दलन खालामनाय बेफोरो मोनसेबो भेलु थानाय नङा होननानै आं सानो। थ' लोगोफोर, आं दिनै भिडिअखौ सुंद'यैनो बेखिनिखौ लाबोनाय जादोंमोन। जै बर' हारिनि।